आंनि फोरबोनि जेरै प्रेइटाला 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 जीसस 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 प्रेइटाला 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 बिनि गासै सालायफ्राव थानानै बिनि खुगाफ्राव थानानै नोंनि महिमाखौ मावदो फोरबो नोङो रायनो हायैफोरखौ रायहोदों नोङो जेरै बुंनो हायैफोरखौ बुंहोदों जिसु बिनियाव नोंनि जोबनाय अननायफोरखौ होनानै नोङो गेदेर महिमाजों बेखौ मावदो आंनि फोरबोनि प्रेइटाला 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 हालेलुया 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 लाइ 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 जीजा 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 हालेलुया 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 फोरबो जाय बाबाफोरखौ नोङो रायनो होदोंमोन खानाफोरखौ नुहोदोंमोन बे गथ'खौ नों रायनो होदो नों बे गथ'खौ नों बुंनो होदो आरो बे गथ'खौ नोंनि राव फुथि होदो फंसे बाथ्राजों नों गासैखौ मावनो हायो जीसस प्रेइटाला प्रेइटाला जीसस जीसस प्रेइटाला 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 दा जेरै जिसुनो गथायदों आंनि फोरबोनि आंनि प्रेइटाला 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 हालेलुया ना जेरै हालेलुया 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 बेयावनो फोरबो इसोरखौ हामबाय होनदों आंनि नामा क्रिस्टिना नार्जारि ओमफ्राय आङो फिसालाखौ लानानै फैदों आरो दाखालि सनाय गामिनिफ्राय ओमफ्राय फिसालाखौ लाना फैदों फिसालाया मा जादोंमोन फिसालाया दाखालि स्कुलावहाय बिदिनो हारसिंनो गाबबायनो ओमफ्राय गाबनानै बिराद बिदि डेस्कआवनो हारसिंनो बुनानै लाबायनो आरो रागा जोंनानै गाबनानै बुनानै गथ'आ दायो साराय बोसोर एसे बारबाय आरो ओमफ्राय बिराद बुनानै लाबायनो ओमफ्राय बुनानै लानानै गाबबाय ओमफ्राय थोर थोर रागा जोंबायनो ओमफ्राय मेडामफोरा आंखौ लेंहरनानै बुंबाय आरो नोंहा फिसालाया बिदि बिदि जादों गाबदों मानो गिख्रंनाय बायदि खालामबाय थादों होननानै बुंबाय आरो ओमफ्राय आंबो थांबाय आं थांबा मानसिया सिरि जाबायमोन आरो ओमफ्राय मेडामफोरा होनबाय नोंसोरो दसे रेस्ट लाथ' मास मोनसेसोखौ स्कुलाव लाबोथ'नाङा बेखौ मोजां ट्रिटमेन्ट खालाम बिदि होननानै बुंबाय आरो ओमफ्राय दा आंहा जेबो बिदि थाखा फैसा इसेबांबो गैयिखाय आङो बिराद दुखु नांबाय आरो ओमफ्राय आङो स्कुलावनो मेडामफोरनि सिगाङावनो आं गाबबायबो ओमफ्राय गाबनानै आङो न'आव लानानै फैबाय ओमफ्राय इदि स्कुल गनानै ओमफ्राय बेनि उनखालि आङो स्कुलाव लांनो मोनैखाय आङो बिराद गाबबाय आरो न'आवहाय ओमफ्राय आङो गाबनानै आं माबायदि स्कुलाव लांबावगोन दानो सोरखौबाफोर बायसान्सनाव रागा जोंनानै बे गथ'आ बुलाबायबा माबा मोनसे खालामबा आंनियाव बिराद गिदिर माबा फैगोन खैफोद बायदि फैगोन होननानै आङो बिराद गाबबाय आरो आङो ओमफ्राय इसोरनियाव गथायबाय आङो जिसु नों आंनो माबा मोनसे राहा होदो होननानै आं गथायबाय आरो ओमफ्राय आङो नोंनियावहाय मोनायाव फन खालामनो होननानै आङो सानबाय आरो आं बेलेगफोर प्रार्थना खालामग्राफोरनियावबो फन हरजोब्बाय ओमफ्राय बिसोरो बेस्थ'मोनदां बिनि थाखाय आंनि फनखौ हमनो हायासै आरो ओमफ्राय आं गुमैयाबो बेस्थ' बिजिमोनबाबो आङो गुमैखौ आं दिनैबा दिगदार खालामथारगोन होननानै आङो हरथाबबाय थाबाय आङो ओमफ्राय हरथाबनानै उनावहाय नों आंनो हरफिननायखाय आङो नोंजों हरफिननानै रायलायबाय आरो ओमफ्राय नों आंखौ लिंहरनायखाय बेबायदि खालामनो माबा प्रार्थना लागोन होननानै बुंनायखाय आं फैबाय ओमफ्राय फैनानै आङो दायो नों बे सानथामनि माबा रिट्रिट प्रग्रामाव आङो गोजोननाय मोन्दों आरो ओमफ्राय आङो फिसालाया एसे रागा खरा खालामबा आङो बे गोथार जिउआ नोंनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थारनि बोलोआ नोंनि सायाव थाफैगोन होननानै बुंनाय माबा इसोरनि बाथ्राखौ आङो बुङो आरो ओमफ्राय बेखौ बुंबा बियो दसे दलद थायो आरो बांद्राय बोराबनायनिफ्राय कन्ट्रल जायो आरो ओमफ्राय आरो मैयाफोरबो बेयाव बिफा गैयाबाबो बियो बांद्राय उफुद्रु खालामाखै ओरैनोलाय दसे समलाय बियो दावराव दावसि खालामदों होमबाबो बियो गोजानाव थांनो हायाखै आरो बियो आङो होनखादोंना थांहांबानो बाय बाय आं बेलेगाव थांसै होननानै बुंबानो बियो आंजों फैफिननाय बिदि जादों आरो नङाबा बियो बिमा ना मा बेखौबो मिथिया बियो खारो बियो हारसिं गोसो जाबाथाय खारला बायो खोथा फंसेबो गाबज्रिबाबो मानिया बेबायदि खालामो आरो ओमफ्राय रायलायनो रोंगोना रोङा बियोथ' सिगाङावबा रायलायनो हाबायमोन ओमफ्राय बियो 2 बोसोरसोसिमा बियो मोजाङानोमोन आरो ओमफ्राय बिनि उननिफ्रायसो बियो मा जालांखो मामा बाबाबो बुङै जालांबाय मबाइल होबाय थायोमोन नामा मबाइलखौलाय एसे उन्दैयाव नायोमोन ओमफ्राय बिनि उननिफ्राय जोङो मिथिनानैहाय बेबायदि मबाइल होबाय थाबा बियो मबाइल होदोंमोन नोंसोर बेफोरबायदिनो 2 बोसोर 2.5 बोसोरफोरसिम नायदों आरो बियो ओमफ्राय बिनि उननिफ्राय जोङो होआसै आरो गिनानैहाय बियो बांद्रायनिफ्राय बांद्राय जालांगोन होननानै जों होआसै 2.5 बोसोरसिम नोङो बे गथ'नो मबाइल नायहोबाय थादों दानि बिमाफ्रा गथ'फोरखौ बुरखायनाया माजों बुरखायो मबाइलजोंसो दा गोदोनि समाव बिमाफ्रा जोंखौ माजों बुरखायो क्रिं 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 शब्दजों बिसोरनो दाना मबाइलजोंसो जायनिखायनो दानि गथ'फ्रा मा जाखो रायलाय रोङि जाजोब्बाय मबाइल नायै गासैबो एक्टिंफ्राबो दस्रा जाजोब्बाय बे मबाइल मोनजोब्बाय जेबो गियान गैला
बे इसोरनिफ्राय एबा जोंनि माखासे गियानफ्रा गैलिया दा बेनिखायनो दा बे गथ'आ मा रायज्लायनो रोङिया सिगाङाव जाखोमोन बे 2 बोसोरनिफ्रायसो जादों आरो 2 बोसोर आगोलथ' बेनि रायलायोमोन सिगाङाव रायलायसैमोन आरो ओमफ्राय माबे समनिफ्राय बे रायलायफिननाया फैया देदे खनसे नोङो बेयाव आं खनसे माबायावहाय डिसेम्बरनि 13 थारिखआव आङो लाबोदों आरो थांनाय डिसेम्बरनि माबायाव ओमफ्राय आं बेयाव लाबोबानो जैदिन लाबोदों हैदिनखालि बिनानै होदोंमोन नामा ना बिनि सिगाङाव फैदोंमोन नामाथाय बिनि सिगाङाव फैग्रोदोंमोन फैग्रोदोंमोन आङो ओमफ्राय बिनि सिगाङाव फैग्रोनायावनो नभेम्बराव फैदोंमोन बिनि सिगाङावनो बे गथ'आ माबायावहाय बियो जेबो बुंलामोन आरो बेफोरबायदि फरायनाय मानायफोरखौबो जेबो बुंलामोन ओमफ्राय बे दखानाव हाबनाय लोगो लोगो दखानाव बे नाम माबा लिरनायफोरखौ सेस फरायजोबदों आरो बियो ओमफ्राय लिरनायफोरखौ फरायदों आरो जोंनि सिगाङावनो बिमा बिफानि बिनानै थांनायनि उनाव ओमफ्राय बिनिफ्रायनो बे फरायनायनिफ्रायनो दायो फरायबाय थायो आरो होमबाबो बिनियाव जेनेबा सोंनायफोराव उत्तर होनाय बेफोरबायदि गैया ओमफ्राय लिरनो होबा गावनि आखाइजों हारसिं लिरनो हाया जों हमना होबा एसे एनै लिरो ओमफ्राय बिदिनो मेडामफोरा सोंबा लिरनाय गैया बिदिया माबा बुंनाय गैया बिदि आरो ओमफ्राय दा इसोरनि अननायजों इसोरा जोंनि बे फिसाखौ मोजां खालामथारगोन होननानै आं गोसो फोथायदों आरो मैया मेथाइ खननायबो खोनादों हालेलुया आमेन होननानै रोजाबनाय आरो बेथ' मेथाइ खननो रोङाबो हालेलुयाबो बुङामोन हारसिं मेथाइ खनबाय थादों जेब्ला बाय आर'ज खालामनो थांनायनि उनाव 2 बोसोरनि उनावहाय बे दखानाव बिसोर हाबैनायाव बे गासैबो लिरनाय वालाव लिरनायफोरखौ बियो ABCD होनना बुंजोबनो हाजोबो मानोना इसोर मावनो हायै जेबो गैया दा बेनिखायनो बिसोरो मबाइलखौ होबाय थानांला मबाइल जे गथ'फोरखौ जोङो बिमा जानानै अननाया बिजों अना बे मबाइलजों अननाय जाया बेखौ गाज्रिसो खालामनाय जायो फिसाखौ अननो होननानै गाव फ्रि जागोन होननानै फिसाखौ होलांनोसै आंहा बे खामानि मावबाय थानाय गोबां बिमाफोर दङ बिफाफोर दङ गावनि फिसाफोरनो मबाइलखौ होबाय दानिया गावहा फ्रि खामानि मावनो माबा मोनसे मानो होननानै फिसाफोरनो बे फिसाफ्राथ' गाज्रि जाबाय बेखौ अननाय होना बे गाज्रि अननाय ओंखायनो नोङो फिसाखौ मोजां खालामनोब्ला दिनैनिफ्राय गले गले नायनो लुबैब्लाबो नों मबाइलखौ दाहोसै दायोबा बिला आरो बिस्रा खाला दायो जों देखायथारासै नालाय दिनैथ' डिस्टार्बखौ नुवाखिसै माथो गथ'खौ दिनैथ' जेबो दावराव खालामाखिसै गथ'आ एसे एनैल' दा बेखायनो इसोर हायै जेबो गैया ओंखायनो जों इसोरनि मुङै जों बिबाय थागोन आरो बे नोंसोर दे इसोरनि मुङै आखाइ खबना होदो दे